네, 산슬리야 졸나 가크가신 동어. 네, semua 졸나 Tamalpurni parkau, leho boroni parkau. Dari sansulya 졸나 가크바이. 네, 가크바고는 바이 주스로나 가크는 네 비오 가크는 네 가크는. 야, 산슬리야 ini kakak juga na, ya sampai na, mari mundur sudah kakak na, mundur, wajib turun le, kar, betul ya. Ada apa bahasa itu uang sini dia tu. Deh. One, two, three. Ya. Rendang doko. Deh. Dia kan cerita bomba. Parkalai मोजाङानो बिफांफोरा उथिजोबबाय समायना जाजोबबाय बिबार मोजां नुयो ayo गाखैलाय नाय मा नाय ओइनि यो नै बिफांफोरा एसे दाननांगौमोन दाननो जाबाय इखो एसे बारिबाय समान नुवाखै नैबे गाखोलायबाय सानसुलि सारगियारिया नैबे गाखोलायबाय नोंसोरबो फै नोंसोरबो नैबे पार्कआव गाखोनो फै गेलेनो फै बेयाव फै mau bekerja sih karena ya. Very good. Sini mana dulu ini sudah kayak ya. Này biêu đây ni, pling khăn này ban này mình nói vậy yêu ba? Đây là nó khá là hay mà thôi. Này, bibaran ơi, bibara. Ibu bibar. Ibu bibar kerja. Kari ketemu serasa berpindah. Ibu bibar apa? Mobil macam punya trafik cuma. Nih, tengah bibar bayi di sana kerjaan, kerjaan macam tu, no? Gimana? Bibar nih, logoper. Boleh? Đọc bằng gì sang sân đi? Nhìn đậu thà này. Đậu thà. Đi lẹ lên rồi. Đi vào là
बिलाइआनो फाख्रा नुदोंना बिलाइआनो फाख्रा बिबार बायदि मोजां दं Mayaw sa turno. Ayaw. माबायदि नुदों लोगोफोर बे तामुलपुरनि लेहबर पार्क बियो जाबाय आजि 15-20 बोसोर जाबाय बे पार्कआ बारा गिदिर एरिया नङा लेब बे दसे सम गथ'फोरखौ लाबोनानै गेलेहोजायो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो अन्नानै कमेन्टजों फोरमायहरदो आसा खालामो नोंथांमोनाबो बेरायनो फैगोन नैबे पार्कआव लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनाय जाबाय जाहाथे नोंथांमोननि सापर्ट मोनोब्ला बेनिख्रुइ साबसिन हामसिन भिडिअ बानायबावनो हागोन होननानै आं आसा आरो मिजिंथिबाय एसेनोसै गोजोन्थों लोगोफोर